खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव बरायबाय। मिजिंथियो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां बुथुमना लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो गासै फिसा गेदेर रादाबफोरखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि गोनांथार बर' रादाबाव। गिबि रादाबाव दङ आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ आसामनि गिबि मन्थ्रि रिलिफ पुन्जिआव नोगोद 2,50,000 रां दान होदों। आसामनि बारग' गिबि मन्थ्रि मानगोनां सर्बानन्द सन'वालआ गिबि मन्थ्रि रिलिफ पुन्जिनि मुङाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखायाव नोगोद 2.5 लाख रां दान होदों। हादोरसायाव कर'ना जिउसानि हेंथायै कभिड भेक्सिननि थाखाय हेफाजाब महरै बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखायाव नोगोद 2.5 लाख रां गथायना होनाय जायो होननानै टुइटारनि गेजेरजों फोरमायदों। बेराफारसेथिं आसामाव दासिम 44,91,130 कर'ना भेक्सिन हाबाफारिया जानानै थांबाय आरो बेनि गेजेरावनो गिबि खोलोबनि भेक्सिनाव 36,23,090 आरो नैथि खोलोबाव 8,68,047 भेक्सिन थुनाय हाबाफारिया जानानै थांबाय। नैथि रादाबाव दङ चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय 2 नं लक्कीजरानिफ्राय बरपेटासिम थांनाय गंसे दालां। थांनाय गोलाव समनिफ्रायनो गाज्रि जानानै दङ बे दालाङा। रायजोफोरा राहा गैयैयाव लाइननि खुन्थिया होनानै बिनि साजोंनो थांलाय फैलाय खालामनो गोनां जायो। गोलाव समनिफ्रायनो बेफोरबायदियै गोग्लैसोनानै दं बे दालाङा। दैज्लां बोथोराव थांलाय फैलाय खालामनोबो बे मोनसेल' लामा। सरासनस्रा जिउ खुंनायजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोराबो थांलाय फैलाय खालामनायाव गोबां जेंनानि मोगा-मोगि जानो गोनां जायो। 2 नं लक्कीजरा गामिनिफ्राय 3 नं दैलंजरा राजमन्दिर थांलाय फैलाय खालामनाय खामानियाबो एखे हालोद। फेल खालामहोगोन होननानै सिगिनानै सानै फोरोंगिरिया 6 थाखोनि फरायसुलिखौ जिनाहारि खालामदों। हादोराव बांनो हमदों उन्दै हिनजावसाफोरखौ जिनाहारि खालामनाय जाथायफोरा। खौरांनि बायदिब्ला सासे 6 थाखोनि फरायसुलिखौ सानै फोरोंगिरिया सिगिनानै फरायसालियावनो जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला 6 थाखोनि सासे फरायसुलिखौ सानै फोरोंगिरिया फरायसालिनि सिङावनो खेबथाम खेबब्रै जिनाहारि खालामो। फरायसुलिया बुंथिनाय बायदिब्ला फोरोंगिरि सानैया आनजादाव फेल खालामना होनायनि हुमखि होनानै फरायसालियावनो जिनाहारि खालामोमोन। बे मुगैथाव जाथाया राजस्थाननि जोधपुर जिल्लायाव जादों। फरायसुलिनि देहाया जेब्ला लोरबां जायो अब्ला नखरनि सोद्रोमाया फाहामगिरिनि खाथियाव लांनायावसो मिथिनो मोनो गासैबो जाथायखौ। फाहामगिरिया फरायसुलिनि मोदोमाव गथ' थानायनि बागै फोरमायनाय उनावनो बिफाया जाथायनि बागै सोंथि खालामो आरो उनाव सानैबो फोरोंगिरिनि बेरेखा केस होयो। पुलिसआ सानैबो फोरोंगिरिनि बेरेखा पक्स'क' आयेननि सिङाव केस थिसनदों। फरायसुलिनि मेडिकेल टेस्ट लानाय जादों होननानै पुलिसआ फोरमायनायजों लोगोसे दायनिगिरि फोरोंगिरि सानैखौ नागिरबाय थानाय जादों होननाबो फोरमायदों। दानिया फैदो ब्रैथि खौराङाव। कर'नायाव गाग्लोबजाना फिसाया जिउ गोमायोब्ला बिजिया 2,50,000 रां मोनगोन होनना गिबि मन्थ्रिया फोसावदों। मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा खुंथायनि दानसे जाफुंसार जाबाय। बे समावनो गुबुन गुबुन बिथांखि लानाय नुनो मोननाय जादों हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ। मोनसे खौरांगिरि मेलाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे बिथांखिनि बाथ्रा फोरमायो। मख'जाथावदि कर'नानि जाहोनाव बिमा-बिफाखौ खोमानो गोनां जानाय गथ'फोरनि थाखाय रायजो सोरखारा जागायदों गिबि मन्थ्रि शिशु सेवा बिथांखि। बिनि सिङाव 24 बोसोर बैसोसिम रांखान्थियारि मदद सोरखारा होगोन। दानफ्रोमबो 3,500 राङै होगोन बिमा-बिफा गोमाजानाय गथ'फोरनो। बेफोरबायदियैनो कर'नानि जाहोनाव फिसाय खोमाजानाय आइजोनि थाखायबो बिथांखि फोसावदों सोरखारा। कर'नायाव सासे आइजोनि फिसाया जिउ गोमायोब्ला बे आइजोनो 2,50,000 रां होनाय जागोन होननानै फोसावदों। बेजों लोगोसे गिबि मन्थ्रि बिथाङा बुङो दि बे रांजों लोगोसे बे रान्दि आइजोफोरखौ रान्दि पेन्सन आरो अरुणोदय बिथांखिनि सुबिदाबो होनाय जागोन होननानै फोरमायो। आसाम सरकारा रायमना माहारियारि पार्कखौ फोजौखांनो थाखाय 7 कौटि गला रां हरगोन। बिटिआर ओनसोलनि थागिबि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। एसिया हादोरमानि गेजेरावनो साल दंफांनि थाखाय नैथि मुंदांखा महरै मिथिसार जानाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि रायमनाखौ एसेल' समनि गेजेरावनो आसामनि हाग्रा मन्थ्रि परिमल शुक्ल ब'डआ माहारियारि पार्क महरै मैया बेखेवना होबाय। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हुलथुगाव हाग्रा खोन्दोनि 422 बर्ग किल'मिटार रायमना माहारियारि पार्कखौ मैया आसामनि 6थि माहारियारि पार्क महरै बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर', हाग्रा बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा रन्जित बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि, भुपेन बर', बिटिसिनि गुबुन गुबुन बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमाफोरजों लोगोसे एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो हाग्रा बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरि मावफारियाफोर, क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि, पुलिस बिबानगिरिफ्रा बाहागो लायो।
बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ बुङो दि मिथिंगाजों बुंफबनाय रंगिना संगिना रायमना हाग्रा ओनसोलखौ रायजो सोरखारा दिनै आसामनि 6थि माहारि पार्क महरै बेखेवनाया थारैनो बर'फोरनि आरो बिटिआर ओनसोलनि मोनसे जारिमिनारि सान होनना रोखा फोरमायनायजों लोगोसे रायजो सोरखारनि हाग्रा बिफाना गोदानै बेखेवनाय रायमना माहारियारि पार्कखौ फोजौखांनायनि थाखाय 7 कौटि 9 लाख रांखौ थाबैनो हरगोन होनना फोसावो। सुबुं बांनायखौ लानानै गिखांदों सोरखारा। मुसलमान आइजोफोरखौ जर'खायै सोलोंथाइ होनायनि राहा खालामगोन सोरखारा। सुबुं बांनायखौ लानानै गिखांदों आसाम सोरखारा। बेनिखायनो मुसलमान आइजोफोरखौ जर'खायै सोलोंथाइ होगोन। मैया खानापारानि आसाम एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव बे बाथ्राखौ फोसावदों रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। इफेक्सनखौ लानानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथियो दि सुबुं बांनायखौ लानानै सोरखारा साननो गोनाङाव गोग्लैदों, जायनि थाखाय दासान्दि थाग्रा जायगानि आंखाल जादों होननानैबो बुङो गिबि मन्थ्रि बिथाङा। बेनिखायनो आमसु आरो एआइडिएफ दोलोखौ सुबुं अनजिमा सामलायनो थाखाय नाजानो खावलायो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। इफेक्सन खालामजानाय सुबुंफोरखौ बरपेटा, जनिया, बागबरआव सोरखारा हा होनायावबो जेबो अजद गैया होननानैबो बुङो। नाथाय सा 10-15 गथ' जोनोम जायोब्ला जोबथायाव थानाय जायगा सोरखारा बबेनिफ्राय मोनगोन होननानै सोंथि खालामो गिबि मन्थ्रि बिथाङा। जायनि थाखाय आसाम सोरखारनि फारसेनिफ्राय दिनै उदाङै सुबुं सानखौ सामलायनायजों लोगोसे मुसलमान आइजोफोरखौ सोलोंथाइ होनायनि थाखाय जर'खा राहा लानायनि बाथ्रा बुङो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। माइक्र' फाइनेन्सनि बागै साननैसोनि गेजेरावनो रायजोआ मोनगोन मोजां खौरां। बे बाथ्राखौ फोसावदों मन्थ्रि अशोक सिंहाल बिथाङा। माइक्र' फाइनेन्सनि लन रेहाय खालामनायनि सोमोन्दै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि बिथोनाव अशोक सिंहालनि दैदेननायाव दाजानाय कमिटिआ मैया मोनसे गोनां सावरायजथुमाव जिरायो। फुंनि 11 रिंगायाव जनता भवनाव मन्थ्रि बिथांनि मावख'आव खुंफुंनाय बे मेलाव बाहागो लायो माइक्र' फाइनेन्सनि स्टेकहल्डार्स बेंकनि मावख'गिरि बिथांमोना। बेनि सिगां खेबथामै भिडिअ' कनफारेन्सनि गेजेरजों बे आयदायाव सावरायनाय सोलिदोंमोनब्लाबो जेबो रोखोमनि राहा ओंखारियाव मैया गासैबो दैदेनगिरिफोरखौ लानानै सावरायो मन्थ्रि अशोक सिंहाल बिथाङा। माइक्र' फाइनेन्सनि लन सुद गुबै रां मिलायनानै गासै 12,000 कौटि रां जायो होनना मख'नानै साननैसोनि गेजेरावनो रायजोआ मोजां खौरां मोनगोन होननानै मन्थ्रि बिथाङा बुंथियो। सावरायजथुमनि उनावसो थिरांथानि बागै फोसावगोन गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। गुबुन मोनसेबाव आयदा मख'नानै मन्थ्रि सिंहालआ बुङो दि दानसेयावनो बुंनो हाया दि बिथाङा मा खालामदों, नाथाय गोबां गेदेर बिथांखिनि खोथा सानदों होननानै फोरमायो। गुवाहाटियाव डाम्पिं ग्राउन्डनिफ्राय नाला साखोन सिखोन खालामनायसिम गोबां सोलायनाय नुनो मोनगोन होननानैबो बुंथियो। गुवाहाटिनि नाला साखोन सिखोन आयदाखौ लानानै थाबैनो मन्थ्रि अशोक सिंहालजों लोगोसे सानै बिबानगिरिनि दोलोआ आहमेदाबाद मिउनिसिपेल कमिटिसिम थांगोन होननानैबो फोरमायदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै रादाबखौ लाइक कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।